खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 22 कार्तिक 1436 मायथाइ एबा 8 नभेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। गोसोआ जिरायनो हायै जागोन। नोंथाङा माबा मोनसे सिनाय मोनै गिनायजों जेंनायाव गोग्लैनो हागौ। आरिमु एबा देंखोनि फारसे गोसो जानाया बांनो हागौ। गावनि नखरनि सावस्रिखौ जोथोन ला, मुलाम्फानि खाबुफोर थागोन। वृषभ राशि। गोसोआ गोजोन गैयै जागोन। गोसोआव निराश आरो गोजोननाय गैयै जानो हागौ। साख्रियाव सोलायनायनि खाबु दं। मोनसे गोजौ थामान मोननो हायो। गावनि बिफानि सावस्रिखौ जोथोन ला, बांसिन होंगो दोंगो जागोन। मिथुन राशि। गोसोआव गोजोन आरो खुसि थागोन। नोंथाङा फोथायनायजों बुंफबनाय जागोन। साख्रियाव मासि जौगानायनि खाबुफोर थागोन। मावख'गिरिफोरा मदद मोनगोन। गुबुन हादोराव थांनायनि खाबु दं। कर्क राशि। गोसोआरि गोजोन थागोन। गावखौ फोथायनायाबो गोजौ जागोन। साख्रियाव सोलायनायनि जाथावना दं। आरोबाव होंगो दोंगो जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। सिंह राशि। गोसोआ गोजोन गैयै जागोन। गावखौ फोथायनाया खमायगोन। गावखौ सामलाय। रागा आरो गोसो गुदुंनि बांद्राय जानायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि गोसोनि मोनदांथिफोरखौ हमथानानै लाखि। गावनि बिमानि सावस्रिखौ जोथोन ला। कन्या राशि। गोसोआ गोजोन गैयै जागोन। गावखौ फोथायनाया खमायगोन। नोंथाङा नखरजों मोनसे धोरोमारि थावनियाव थांनो हागोन। गावनि बिमानि सावस्रिखौ जोथोन ला। आरोबाव होंगो दोंगो जागोन। जिउ लोगोरिया ज' थागोन। तुला राशि। गावखौ फोथायनाया आबुं जागोन। नाथाय गोसोआ जिरायनो रोङै थागोन। गोसो हमथानो नाजा। साख्रिनि थावनियाव सोलायनाय फैनो हागौ। आयआ बांगोन। वृश्चिक राशि। गावखौ फोथायनाया जोबोद गोजौ जागोन। नाथाय गोसोआबो गोजोन गैयै जानो हागौ। गोसो हमथानो नाजा। साख्रियाव मासि जौगानायनि खाबुफोर थानो हागौ। लोगोनि मदद मोनगोन। धनु राशि। गोसोआ खुसि जागोन। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। गथ'फोरनि सावस्रिया साबसिन जागोन। गथ'फोरनिफ्राय मोजां खौरां मोननो हायो। नोंथाङा सासे लोगोनिफ्राय फालांगियारि थांखि लानो हागोन। मकर राशि। गोसोआ खुसि जागोन। नाथाय फोथायथिनि आंखाल जागोन। सांग्रां जा। साख्रियाव मासि जौगानायनि लामाफोरखौ रोखा खालामनाय जागोन। आयआ बांगोन। फालांगियाव बांसिन होंगो दोंगो जागोन। कुम्भ राशि। नोंथाङा फोथायनायजों बुंफबनाय जागोन। आरिमु एबा देंखोनि फारसे गोसो जानाया बांनो हागौ। गावनि खुदियानि सावस्रिखौ जोथोन ला। फालांगियाव गोब्राब जागोन। गावनि बिमानि सावस्रिखौ जोथोन ला। मीन राशि। फोथायनायजों बुंफबनाय जागोन। नाथाय गावखौ सामलायनो हायो। नाङै रागा आरो दान्थे बिदान्थेनिफ्राय गोजानाव था। रायज्लायनायाव समानथि लाखि। मुलाम्फानि खाबुफोर थागोन। नोंथाङा फालांगिनि थाखाय गुबुन हादोराव थांनो हागोन।